Malai jora थांदोंलै जोंफ्रानो माथो गैया मा जाबावगोन नै खावबो खुबु दखानफ्राव जिरायना दंलाबायो सेंग्राफ्रा नायलाय उफाय गैया 15 आगस्टआवनो गोसथोनायबो गैया मोजां मोननायबो गैया सिख्लाफोरबो गैया जोनोमानो जायाखैसो होनना बुंना लायो गासिबो माथो बेनिखायनो हायोब्ला जों सिंगेलफोरखौ लाइक आरो साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो हानाय मानसिया बा नै जोंना खावबो जिरायदों दखानाव सिख्लाफोर नायनोनो Sunibar Bazar, ya Sunibar Bazar. Yo, Sergapuri. Sergapuri montibay. Mami tu bilang eh. Salam amat salam. Oh ni malah ibu salam. Sergapuri orang punya. Jauh ya sudah. Moजां दाना Sergapuriया नायनो फैबानो जाबाय बेरायनो जानुवारिफ्राव Bedrandeng, nih bedrandeng. Bedrandeng parkir berapa bedrandeng? Halding ada jena bedra. Dia tu tanah gue dekat bawah ini halding ada. Tu lah, macam ni.
माबायदि इयो ना जानो मानसिफोर जागोन मा बै दै बारनानै जागोन मानो लोगोफोर नादो लोगोफोर ट्रेक्टरबावसो ओमफ्राय हाब गोदैबाबो मा बुंगोन नाय हामा yo ani single oh sebenarnya musalah musabra deh cuy bini baru orang sih semua musana berapa ibu semua masalah musa dah dia masalah gini saja jika kira punya berani nani malah mana siapa sahaja siapa kau ni siapa ini sana be nela फंनैसो खोथासो बुंदो अननानै दिनै बोरै मोनदों गोसोआ गोजोनदों मानसिना सोलोंथाइयाव मालाबा बिदि मानसि जागोन होननानै सानाखै सिगां माने रावबो फैयामोन दिनै फार्स्ट टाइम ना दिनै फार्स्ट टाइम माने जानुवारियावबो जादों बिदि मानसि आं जानुवारियाव फैयाखै ना फार्स्ट डे सेकेन्ड डे मोननैयाव बिदि मानसि जादों ओमफ्राय दा नै 15 आगस्ट आरो आइहब आं सानो बिदि जालांबाय थासिगोन दा बे सोलोंथाइयावबो आरो नोंथांमोनाबो फैनो हागोन जायफ्रा फैगोन आदानि सोलोंथाइखौ नुखादों ना बयबो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम जायफ्रा खालामाखै जामिनदार बसुमतारी इउटुब चेनेल थांदो साबस्क्राइब खालामखानायफोरखौ थेंक इउ सो माच ओमफ्राय जायफ्रा खालामाखै खालामबानो जाबाय आदानाबो चेनेल दं आरो ना आरो बिथांनिखौबो जाय चेनेलाव नायगासिनो बेखौबो साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो नाथाय आदानाबो बाजै फैफादों नाथाय बाजैया ओरै ओरै दङ ओरै बाजैयाबो भिडिअ लादों बाजैयाबो नै भिडिअ लागासिनो माबाफोर बुंगोनबा बाजैया मोजां मोनदों ना दिनैथ' 15 आगस्टनि जोबोर मोजां नङा होमबा माबाफोर बुंगोन बाजैया बुंला बाजैया जेबो बुंलानो नै आदायाबो थांसिगोन दा ओरैजाय साहा थांगोन ना मानसि फैदों माने बैनाय मोनफैदों बेखौ नायनो दे होमबा ना अमा बेदर हांदों एसे जानोसो जोंबो दे Hello, subscriber. Koi John,
Happy